Good morning लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर ब्र मा खबर नोंनि गलायाव फैदोंलै दिनै ब्र नोंनि गलायाव वाव गोजां बोथोरनि बिराद मोजां ओंखारदों माथो ब्र ना र लोगोफोरना एसे देखायनो दै लोगोफोर दै दै लोगोफोर खुलुमबाय दिनै आं बर' दखान बा नावकाटा तामुलपुर डिस्ट्रिक्टआव नोंथांमोननि गेजेराव आं बर' दखान गलायाव फैदों आरो ना ओमफ्राय मा लाया नायनोसै ओमफ्राय नोंथांमोन आं एसे फोरमायलांनोसै आरो दखाननि बागै मा गोदान फैदों गोजां बोथोरनि लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था ना मा होनो ब्र नोंनि गलानि गासैबो जिनिसखौ आं देखायनो दामफोरखौबो खिन्थागोन दै नोंथांमोना दाथ' सिजन जाखाबाय थान्दा बोथोरनि जेकेटफोरखौ नोंथांमोना गलायाव थांबा मिथिखागोन नङा होमबा बेसे दाम आं खिन्थानायसै नै बर'आ जि बुङो बेनो नङा होमबा नोंथांमोना डाइरेक्ट थांना गलाफ्राव नायनो हागोन आरो हायोबा तामुलपुर डिस्ट्रिक्ट बा जोंनि नावकाटा खाथिनिबा नोंथांमोना नै बिथांनि दखानाव फैनो हागोन बिथाङा फार्स्टआवनो नोंनि दखानखौ खिन्थाग्रोब्रा ब्र आंना दखाननि नामा ब्रादार्स फेशन ओमफ्राय कन्टेक्ट खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ इयाव होगोन दे आं होगोन ओमफ्राय खाथि मानि नियार मानि बे रंजालि रेस्टुरेन्ट ना बागुरुम्बा ओमफ्राय समबार बाजार खाथि जायो नङा होमबा नावकाटा नङा होमबा लोगोफोर दे होमबा नायलांसै दै दा ओमफ्राय ब्र जेकेटफोरखौनो देखायग्रोसै दे ना ओमफ्राय उनाव माबायदि फालांगिखौ खालामदोंमोन बेखौ सोंगोन उनावहाय ब्र ना ओमफ्राय फार्स्टनिखौ सोंनोसै ना नैबे बेफोरथ' गोदान नामा डिजाइना आच्छा नोंनि मथेबा बेसेङाव माने रेटखौ नोङो बुंनो हागोन 1350 आच्छा नोंथांमोना फैबा बिनि सायाव माबा मोनसे जागोन नङा होमबा डिसकाउन्टफोरा दा जास्ट नोंथांमोना नायल' दा नैबे गोजां बोथोराव माबायदि ड्रेस ओंखारदों वाव बिराद मोजां माथो नै बेबो 1300 आच्छा 1300 नो आच्छा नैबे अनलि 700 आच्छा 700 हा आच्छा नैफोर मा टी-शार्ट बेफोरो टी-शार्ट नङा दै जेकेट आच्छा एसे पातला आच्छा बिराद मोजां मोजां नै आइफोर गोदान गोजा आयु जा मोजां फैदों नैया टी-शार्टफोरा ना ओइनै कालार दङ बेलेग औ माय गड मोजां नै अ माय गड सिङाव कालार दङ बेलेग आच्छा ओमफ्राय नै इथिंजाय नै बेफोरखौ मा होनोमोन ब्र हुडी जाम्पार आच्छा हुडी जाम्पार ना बेसेसो गोलैगोन प्राइसफोरालाय 600 आच्छा बे 600 होनदों बर'आ बेनि गेजेराव माबा मोनसे खालामगोन नोंथांमोना फैबानो जाबाय आरो लोगोफोर दै आच्छा नैफोरबो नै वाव रं दालिया आच्छा नैफोर बेफोर नैबे 750 आच्छा ओमफ्राय नैया बेखौथ' आं दिनैसो नुदों बेबो मा निउ स्टाइल नामा अनलि 650 वाव अ हिनि गुदुं जागोन माथो बेलाय ना नैफोरबो नैया अ माय गड वाव नै ब्र थिगानो एडिडासनि टी-शार्ट दङ बढिया मोजां अ माय गड नैया नै अ फार्स्ट कपि नायो आच्छा मोजाङानो आच्छा र लोगोफोर आरो ब्रनि एसे खोथा रायलायबावनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर दा बिथांनि गलाया बेसेबां बोसोर जाखो ओमफ्राय माबायदि फार्स्ट टाइम माबायदि गोसो जाना होआ बेनि सोमोन्दै एसे सोंनि गोबां बर' लाइमोन सेंग्रा बा आबै मादैमोनाबो गोबाङानो बर'फ्रा लाजियो दै दानि जुगाव फ्राय ओंखारबायना ओमफ्राय बेबायदि गला दखान जोंनावथ' नावकाटायावथ' बहुत दं बर'फोर आच्छा ओमफ्राय नोंथाङा बेसेबां बोसोर जाखो ब्र दखाना आंनिया 5 years रानिं जाबाय आच्छा ओमफ्राय दा मानि नों माबायदि नांदों बेबायदि बिजनेस खालामनानै जेनेबा मोजां नांदों बिजनेस खालामनानै आच्छा नंगौ नामा बिदिनो फाइनान्सफोरा मोजां जाबानो सेलफोरा मोजां जाबानो दखान होनो मोजां नाङो आच्छा मानसिफोराबो एसे जोंना बर' हारिफोरनि मानसिफोराबो एसे हेल्प होनांगोन औ बर'फोरा बर'नि दखानाव हाबनांगौ गोबाङानो हाबा बर' दखानाव मिथिबायना बेखायनो आं बुंदों बर'फोरा बर'नि गलायाव हाबनांगौ नैबे आं बुंनायखौ गोसोआव लाखियो आरोना आरो बिथां बुंनायखौबो गोसोआव लाखियो लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरोना बर'जों बर' अनलायनांगौ आरोना जों बर' नोंबो बर' आंबो बर' जोंबो बर' नङा होमबा बेखायनो बर'नि गलाफोराव हाबनांगौ होननानै जों एसे सावरायलायदों आरो ब्र'जों आंजों माने गलादारजों आंजों लोगोफोर आरो नोंथांमोननि गेजेराव आं देखायबावगोन दै लोगोफोर सिनाव लंपेन्ट ओमफ्राय माफ्लानो गोजां बोथोरनि थुफि बायदिसिना दै लोगोफोर लोगोफोर भिडिअआ जोबाखै दै दा लोगोफोर नै दाना फैलायदो बेखौ मा जेकेट होनना बुङो ब्र जेकेट आरो पातला जेकेट ओमफ्राय ओरैनो ना प्राइसखौ बुंदो ब्र प्राइसआ नैबे 750 नैबे 1050 नैबे नोंथांमोना फैबानो जाबाय खम बारा बिथाङा खालामगोन नै बिथाङा बिराद अनसुलाखा बिथाङा नै नोंथांमोना फ्रि नायफै लोगोफोर नै बेयो बेथ' देनाय खाबाय ने नैबेलाय बेसेबां 650 बे नैया माफ्लाफोरा नैया वाव नैबे गोदोना मोदे ना नैबे थुफियालाय नैबे हा 180 आच्छा ओमफ्राय नै लंपेन्ट वाव थ्रेड पेन्ट कालार दङ बेलेग एभेलेबल नैबे आच्छा ओमफ्राय नैबे बेसे लागोन नैबे औ नैबे 250 ओमफ्राय नैबे 450 ओमफ्राय नैबे
350 आच्छा नैबे एसे डाबल सिलाय दङ डाबल सिलाय आरो डाबल कानि दङ ना आच्छा बेखायनो दामा दा लोगोफोर सिङाव फैबाय सिङावथ' गोबां स्टक दङ ओमफ्राय लोगोफोर नैबे अनलि जेन्टस माने बय माने हौवासा नङा होमबा ओमफ्राय बोराय बुरिफोर मोनगोन नङा होमबा लंपेन्टफोरखौ सुलाफोरखौ नङा होमबा अनलि लेडिस फैनाङा आरो लोगोफोर फै हायोबा बयफ्रेन्डफोरनो बायनो गोनांबा आरो सोरबाफोरनो आजिखालि लेडिसफोराबो गानोलै जेन्टस गान अके नोंथांमोना फैनो हागोन सोंफैनो हागोन लेडिसफोराबो एसे खबर लानो हागोन नोंथांमोना नङा होमबा आच्छा दे जियानो जा ओमफ्राय एसे सेंग्राफोरनि जिन्स नायनोसै नामा CNB मा बिलाय CNB ब्रेन्ड वाव बेसेन ब्र' बेसेन देखना ब्र' ओ ब्रेन्डेड अ माय गड बेसेन ब्र' यो दोङो MRP आ 1800 1800 लोगोफोर ओमफ्राय बिथाङा खम बारा बेखौथ' खालामखागोन नङा नोंथांमोना नै दा नुबायथ' लोगोफोर नै ब्रेन्डेड ओमफ्राय मायो गोदान नामा माथो नैबे ब्रेन्डेडआ माथो गोदान आच्छा मा नाम बियो CNB अ माय गड CNB नो लोगोफोर ओमफ्य एसे देखायबावदो सेंग्राफोरनि लंपेन्ट माबा दोङो मा दं 6 पकेट दोङो 6 पकेट दं वाव फुल ब्र' अ माय गड नै अ बेसे ब्र' नैबे 1400 नोंथांमोना फैबानो जाबाय खम दारा बेयो बानायगोन नङा होमबा बार्गेनिं खालामनो हागोन आच्छा बारु आच्छा ओमफ्राय आरो माबायदि डिजाइन दङ दोङो इनिनो मोनथाम माने बे मोनसे स्टिल नङा आरो अनलि 6 पकेट ओमफ्राय खिन्थु बेलेग ड्रेस दङ आरोखि दा लोगोफोर ओमफ्राय आरो ब्रेन्ड जाङिया सेंग्राफ्रा दाना फ्राय जाङिया गाननांगौ दै लोगोफोर बहुदानो दानाय एक्सारसाइज खालामो ना जाङियाखौ मायाव गानो लोगोफोर एक्सारसाइज खालामना गानथारनांगौ दे जाङिया खिन्थु इउरप ना आरो फुलबो दोङो नायनि बाबा नामा नै लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बाबा जाङिया ना आरो दोङो ओमफ्राय जकि गैया जकि दा स्टक गैथ'आ है मोजां नैफोरनो ब्रेन्डेड मोजां ना टाइटनो जिमान रानिं खालाम जेबो जाया जाङिया ना जाबाय नै जाङियाबो दं मा नांगौ नोंथांमोना सेंग्राफोरनि थाखाय मोनगोन आरो ना ड्रेसनिफ्राय गिन्दिनिफ्राय टि सार्टनिफ्राय लंपेन्टनिफ्राय माफ्ला आरो ग्लभ्स दंबावसोनो हेन्ड ग्लभ्स बोरो नायलाय वाव नै केटिएमनि दोङो लोगोफोर नै सोरबाफोर जुदि राइड खालामनोब्ला आं दिहुनबाय थाला नोंथांमोना फैल' आरो बिथाङा गोबां स्टक दङ आरो बिथाङा दैलि स्टकआव दोनबाय थायो मालफोरखौ बिथाङा आरो थांबावगोसो लायनो नङा होमबा अके लोगोफोर नोंथांमोनाथ' बिराद मोजां मोनबाय जानो हागौ भिडिअखौ नायनानै ना लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों बर'जों बर' बिथाङा बर' बिजनेसमेन माने मा होनना बुङो बिजनेसमेन दखान ना टि सार्टनि दखान ओमफ्राय एड्रेसखौ एसे खिथाहरदो जोंनिया टाउनपुर बाजार रड आच्छा ओमफ्राय नामा नैबे गलानि नामा ब्रादार्स फेसन आच्छा ब्रादार्स फेसन नोंथांमोना मोजां मोनबाय जानो हागौ आङो उनावहाय आरो बिदिनो गोबां बर'फोरनि गला दखान नोंथांमोना आं भिडिअ बानायगासिनो र' लोगोफोर जोंनि नावखाथाजों लोगोसे गुबुन ओमफ्राय कास्टमारा फैदों लोगोफोरनि कास्टमार जाबाय नालाय ओंखाय आं भिडिअखौ फोजोबफिनसै लोगोफोर दे भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा नोंथांमोना साबसक्राइब खालाम आरो गोबां बिदिनो नोंथांमोना नुनो मोनगोन बर'नि बायदिसिना आंथ' आरो राइडबो खालामखायो लोगो सम नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला साबसक्राइब खालामदो लाइक खालामदो हायोबा सेयार खालामनो आरो ना मा बुङो लोगोफोर कास्टमार बुरजा फैबाय दे लोगोफोर भिडिअखौ दोननोसै दे लोगोफोर दे लोगोफोर एक सेकेन्ड माने भिडिअ मोनसे बानायबानो नैबायदि जाहोयो बा गलादारानो जा दा सोरनिबा माबा मोनसे जायगायाव थांना कन्टेन्ट बानायबानो जाहोयो नै सेकेन्ड पकरा सा होमबा आरो मा नांगौ लोगोफोर बेबायदि बा इन्ट्रेस्ट आरो लोगोफोर भिडिअ बानायब्ला दे अके लोगोफोर सरि थेंक इउ